Ayo. Saya tuh pilih. खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि डेन्स फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नै दिनै जोङो रौतायावहाय फैगासिनो मुथु आरो आंजों सानैल'सो रावबो गैया जोंनिनो मोनसे फिसा खामानि आरोना बे खामानिनि थाखाय फैदों ओमफ्राय आङो रौतायावहाय दाखालि बावै गस्ला सुहोदोंमोन बेखौबो लांफागोन दिनै जादोंना जायाखैथाय जाबाय बायदि मोनदों आङो सप्तानैसो बारबाय गस्लाया माबायदिमोन आरो सारिनि लं फ्रक सुहोदों आङो रदा मोनहैबा देखायगोन ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थादोंब्लालाय ओमफ्राय दिनै बुधबार नालाय बाजारबो जादों बै जोंनिथिंजाय जोङो बाजारखौ गारबोबाय रौतायावहाय फैग्रोदों ओमफ्राय दा रौतानिफ्राय थांनानै बाजारावबो हाबलांसै एसे मैगं खरस खालामलांनो नागिरदों आरो बेखौबो देखायलांसै ओमफ्राय नै दायो जोङो रौता मोनफैबाय दासो दुगैना फैदाना नै खानायानो रानाखै गिसिसे फुंथारावनो फैदो जोङो थान्दा रौता सारियालि फुं नालाय बन्द' खुलिथ'वाखै मानसिफोरा जोङो रौता टाउन बारबोबाय ओमफ्राय रौता टाउन बारबोनानैसो आरो खामानिया जोंना टाउनद्रायाव नङा बैखिनियावसो बेनिखायनो जोङो बारनानै फैबाय माखौबा बुंबा मानो बुंला गुड मर्निंथ' बुंजायो न' लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर होननानै गुड मर्निंबो बुङा नामा मानो जोङो रौता बारबोनानै हाबफैबाय ओमफ्रायो बैयो शिब मन्दिर बेयाव मा जागोनथाय हालावदुम खोनानो दोंसोदों फिल्डखौ खोगोनब्रा जोङो जाय खामानिखौ लानानै फैदोंमोन ना ओमफ्राय बे जायगायावहाय जोङो मोनफैबाय दाना हाबहैनोसै दसे नेथ'दो लोगोफोर हाबनानै फैनि र' खामानिया जोंना जोब्बायबो ओमफ्राय नै जों दायो रौताथिंजाय फैफिनबाय जेबो जालाङाखैमोन थांनाय समावहाय ओमफ्राय उखैनाय मोनबाय नालाय माखौबा एसे जाबोनोसै मा खामानिमोन आं बेखौ भिडिअ लानाय जायासै लानोबो सोलाबासै नालाय Under 13 नालाय दे जाना जायाखै माजों आतसा मा खोन्थे याखै माने आंहा सोंबायला साननानै जेबो नङा बर'आलाय आरो गामसा गानखायो आं टिउसन खालामदोंमोन माने आंनि क्लासमेट दिपेन क्लास 5 निफ्रायनो लोगो मोनलायनाय आरो जोङो ओमफ्राय मालाय बिसा रौतायाव थाफैबाय टाउनाव थाफैबाय आरो लोगो मोनैया गोबावमानि जाबाय ओमफ्राय दिनै लोगो मोनदों आरो जाग्रा लांनो फैदों जाग्रा फुंनि मास्टार मावो मास्टार बायदि नुखायो नायनायाव माखौ बुङो गासैनिबोसिम खुलुमहरनाय थाबाय स' नै बे दोनस्रि फुंखानि इउटुबारा आंनिनो क्लासमेट बिथाङा
आंजों माने क्लास 5निफ्रायनो क्लासमेट बुंजायो आरोना जोङो ग्रेजुएसनहालागै लोगो मोनलायदोंमोन दासिमबो जों कन्टेक्टआव थायो नै दिनैबो नै साडेनलि जोङो बेबायदि खबर गैयामोन जों मोनसे सबाव लोगो मोनलायबाय बिराद गोजोननाय मोन्दों आरो सावरायलायनानै स' स्कुलमेटनिफ्राय दाहालागै लोगो थानाया बहुत खम मानसिफोरनाव बेबायदि माने लाक थायो आरो मानो होनबा गोजानाव हाबा जालाङो हौवासाफोराबो बेबायदिनो मा होनगोन जब मोननानै गोजानाव थांनो गोनां जायो स' बेबायदि लोगो मोनलायनाया मानसिनि थाखाय बिराद माने गोजोननाय लाबोयो आरो बे उन्दै समनि जितु मेम'रि बेखौ लाबोफिनो होननानै आं सानो आरो बेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'बाय उनाव लोगो मोनलायगोन बिथांनि इउटुब चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम जाहाथे ग्र' जायो बयबो जाहाथे बिथांनि भिडिअखौ मोननो हायो बिथाङा मोजां मोजां कन्टेन्ट लानानै भिडिअ होयो आरो बिथाङा सासे जोंनि रौता सारियालिनिफ्राय सासे मुंदांखा एक्ट्रिसबो मानो होनबा बिथाङा मेन लिड रलाव माने प्ले खालामो बिथाङा मिउजिक एलबामाव बड' मिउजिक एलबामाव स' आं मोनसे भिउवार्सफोरखौ रिकुवेस्ट खालामगोन जुदि मोजां प्रजेक्टफोर दङब्ला बिथांखौबो लानो हागोन आरो ना आंबो सानो खिन्थु एक्टर जानो खिन्थु आंहा एसेबां एक्टिं बा बेबायदियाव माने स्किल गैया आरो ना बेनि थाखाय आं हानाय नङा साननायल' जायो आं हानाय नङा आरो नाथाय जों बिथांखौ सासे जाफुंसार एक्ट्रेस जानायालागै जोङो नाजागोन आरो जों माने बिराद मोजां मोनो बिथांनि भिडिअफोरखौ नायो आं दैलि नायो अनजिमा थादे थांसै औ दे बाय नै आंहा मोनफैबाय परथाया ओमफ्राय जाना नायनोसै र' आं दिनैसो इयाव फार्स्ट टाइम जादों परथाखौ ओरैनोलाय बेलेगफोरखौ जाखाबाय थायो परथाखौ दिनै फार्स्ट टाइम आरो जाना नायनो र' नायनानैथ' गोथाव साइज नुथारदों गोथावआनो जागोन खोमा जादोंना जायाखै नै गस्ला सुग्राया बेनो भिडिअ लाबोदो आङो सुवाखैनो नामा सुवाखै न' सुवाखै सुवाखै मानो माला सुगोन दिनै सुगोन आङो ओमफ्राय गाबोन मोननाय खालामगोन गाबोन मोनखाथारगोन नांसिगौमोन आरो बेरायनो थांनो आरो खोन्थादों औ जोहोलावा दे होमबालाय गस्लाखौनो सुखाङाखैनो गाबोनसो सुसिगोननो ओमफ्राय मोनासै आरोना दायो आङो फिसा फिसा देलायग्रा बुस्थुफोराबो जोबजोब्बाय नालाय ओमफ्राय बेखौबो बायनानै लांफाखानोसै फैनायाव फैनाय थांलाय फैलाय जाबाय थायो ना नङा मोनसेनि थाखायनो बेखायनो लांफाखानोसै दिनैनो आं जाय जायगायाव लांबाय थायो जायनि दुकानाव लांबाय थायो बिनियाव लानोसै बेखौ लांफानोसै दखानियानो गैया नै बे दखानावनो बेथ' नङाना नेक्सि लाबाय ओमफ्राय वाइट गान ओमफ्राय सानफ्रोमबो बायो माथो नों फैबानो आइले किनि थाखाय एफोर बुस्थु नै दायो जोङो न'आवहाय थांफिनगासिनो रौतानिफ्राय ओमफ्राय बाजाराव मैगं एसे लांफानोसै जेबो मैगङानो गैथारला नालाय न'आवहाय लांसै आरोना मा लांनाय जायो बे बाजारा दाखालि आङो जोंहानि बिजावजालिखौ
लानानै थांदोंमोन बाजार देखायनो होननानै। बे बाजारानो आरो दिनैबो बारा गिदिर जायाखै बाजारा, दामानि मोजांखौनो जाथाराखै, मानोबा फिसा फिसा जागासिनो। ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै दाना। जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। जुदि आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालामनानै होदो। दे लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। बाय बाय।